हाग्रामाया दिनैनि दिनाव बिग जेर' माबायदि खहा जागोन प्रश्नआनो गैला। BPF होनोब्ला हाग्रामा महिलारि आरम्भनिफ्राय दिनैसिमबो हाग्रामा महिलारियानो BPFनि आफादगिरि। बेयो दिनैनि दिनावहाय रायजोनि दोल नङा, बेयो हाग्रामा महिलारिनि दोलोसो। आंबो बै समावहाय माने हाग्रामा महिलारिखौ सोरबा गाज्रि बुङोब्ला सोरबा रायोब्ला आंनि खोमोना सिदा जाजोबोमोन। एफा मोजां मानसिखौ मानो रायखो मानो मा होनखो होननानै। नाथायबा आं दिनैहाय हाग्रामा महिलारिखौ गारनानै प्रमद बर' बिथांजों थाफैनायनि उनावहाय प्रमद बर'नि अन्तरखौ आं दा दिनैहाय मोनथिजोब्बाय। हसा हसिगै बिथाङा रायजोनि लिडार, बिथाङा गोबाव सम जोंनि बिटिआर ओनसोलखौ रायजो खुंनो हानाय मोन्थायखौ मोनगोन। बेक्तिगत सम्पति बायदि बिथाङा BPF दोलोखौ सालायबोदों। गोबां जोंनि MCLAफ्रानो दिनै BPFखौ गारबाय। गिबियावनो नोंथांमोननि मिडियानि दारैहाय आं बिथांनिसिम साबायखर बावनो लुबैदों। गिबियावनो जय मुसाहारि बिथांखौ UPPL राजनिति दोलोआव बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि दिनावहाय BPF होनोब्ला हाग्रामा महिलारि आरम्भनिफ्राय दिनैसिमबो हाग्रामा महिलारियानो BPFनि आफादगिरि। बेयो दिनैनि दिनावहाय रायजोनि दोल नङा, बेयो हाग्रामा महिलारिनि दोलोसो। बेक्तिगत सम्पति बायदि बिथाङा BPF दोलोखौ सालायबोदों। आरो बिथाङा रायजो राजाजों जेबायदि खामानि मावनांगौ, गावनि दोलोनि देरहानाय बिजाथिफोरजों जिबायदि बेबहार खालामनांगौ, जिबायदि रायलायनांगौ, जिबायदि खामानि मावनांगौ, बैफोर दिगाव बिथाङा बिमा माहारिनि बिमा गदायनि मेगनजों नायनाय बायदि बिथाङा नायबाय थादों। बिनि फोरमानाबो आंबो सासे मानास सेरफां समस्तिनि नांगोलनि सबि एबा BPFजों देरहाबोनाय आंबो सासे बिजाथि। नाथायबा दिनैहाय आङो BPFखौ गारनो गोनां जादों। गारनो गोनां जानायनि मेइन खारनानो जाहैबाय जे BPF दोलोआव थायोब्ला दिनैनि दिनावहाय जिहेतु सारा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ बिदाय होबाय, हाग्रामा महिलारिखौ बिदाय होबाय। बे दोलोजों थानानै खुनु रायजो राजानि अभाब अभिजोग रायजोफोरनि सुबिदाफोरखौ खालामनानै होनायनि खुनु लामा गैया। बेखौ नायनानै आंबो दिनैहाय गोबाव समनि सिगांनो आङो BPF दोलोखौ गारनानै UPPLआव जगदान जादों। नाथायबा बेयाव आंल' नङा गोबां जोंनि MCLAफ्रानो दिनै BPFखौ गारबाय। जे आं नोंसोरनो नाम होनो लुबैदों दिनैहाय जे एकदम सोनाबनिफ्राय आराम्भ खालामनानै रेवरेवा नार्जियारि बिथाङाबो BPFनिफ्राय देरहादोंमोन, बेबो BPFखौ गारबाय। आरोबाव राजिब ब्रह्म, जायखौ बांगाल होनना बुङो, राजिब बांगाल होनना बुङो, बिथाङाबो BPF जानानै देरहादोंमोन, बिथाङाबो दिनैहाय BPFखौ गारबाय। आरो बेजों लोगोसे सायखं बसुमतारी, जायखौ नों सावरायग्रा, बिथाङाबो BPF जानानै देरहाबोदोंमोन, बिथाङाबो दिनैहाय BPF दोलोखौ गारबाय। आरो फैयै सुबाइजार समस्तिनि प्रभात बसुमतारी, बिथाङाबो BPF जानानै देरहादोंमोन, बिथाङाबो दिनैनि दिनावहाय BPFखौ गारबाय। आरो आंबो मानास सेरफां समस्तिनि धनन्जय बसुमतारीया आंबो BPFनि सावगारियावनो नांगोलनि सावगारियावनो देरहाबोदोंमोन, आंबो दिनैहाय BPFखौ गारनानै UPPLआव हाबबाय। आरो बेजों लोगोसे बिजित नार्जारियाबो बिथाङाबो BPF दोलोजों देरहाबोदोंमोन, बिथाङाबो दिनै BPF दोलोखौ गारनानै हाग्रामा महिलारिखौ गारनानै जोंनि दोलोआव हाबफैबाय। आरो बे दिनै सालबारि समस्तिनि जय मुसाहारि, गावनिनो आगदा अखाय एक्स BLT एखेबारे माने बिटिआर सोरजिनायनि मैखोम भुमिकाया बिथाङाबो दङ। BTC सोरजिनायाव बिथांमोननि भुमिका दं। नाथायबा दिनैहाय जय बसुमतारीया जय मुसाहारि बे रायजोनि सालबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, बे रायजोफोरनि सुबिदाफोरखौ खालामनानै होनो हायैनि थाखाय बिथाङा दिनैहाय हाग्रामा महिलारिजों जेबो जानाय नंला, हाग्रामा महिलारिखौ रायजोआव अनसायला, बे दोलोआ रायजोनि दोलो नंला। बे हिसाबै दिनै बिथाङाबो BPF दोलोखौ गारनानै दिनैहाय UPPL दोलोआव जगदान लाबाय। हाग्रामाया दिनैनि दिनाव बिग जेर' माबायदि खहा जागोन प्रश्नआनो गैला। खहानि अनजिमा गैला, जोब्बाय। दिनैनि दिनावहाय गावसिनि BPFफोरनि दिनाव माने आमोलावनो बे माने नांलाय खमलायाबो आराम्भ जाबाय, मिथिबाय। आंबो बै समावहाय माने हाग्रामा महिलारिखौ सोरबा गाज्रि बुङोब्ला सोरबा रायोब्ला आंनि खोमोना सिदा जाजोबोमोन। एफा मोजां मानसिखौ मानो रायखो मानो मा होनखो होननानै। नाथायबा आं दिनैहाय हाग्रामा महिलारिखौ गारनानै प्रमद बर' बिथांजों थाफैनायनि उनावहाय
प्रमद बर'नि अन्तरखौ आं दा दिनैहाय मोनथिजोब्बाय हसा हसिगै बिथाङा रायजोनि लिडार बिथाङा गोबाव सम जोंनि बिटिआर ओनसोलखौ रायजो खुंनो हानाय मोन्थायखौ मोनगोन रायजोआ बे सुबिदाखौ होगोन